हेलो लोगोफोर, माबोरै दं नोंथांमोना? इसोरनि अननायाव मोजाङैनो दं जानांगौ। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथिबो जानो हागौ आरो सोरबाफोरा आंखौसो जाम्बा साननो हागौ। बेनिखायनो गिबियावनो 40 बारसो खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। थौदो बिदिब्ला भिडिअ'खौ नायैनो फोजोबनोसै। हमनानै ला नोंथाङा सोरबा लोगोनिफ्राय सिख्लानि नाम्बार बिहरबाय आरो लोगोआबो हरबाय। बेनि उनाव नोंथाङा WhatsApp एबा SMS-आव मा खालामदों होननानै हरबाय। बेनि उनाव सिख्लाया इंलिस रावजों रिप्लाय हरबाय। दायो सेंग्राया इंलिस रोंथारा। बेनिखायनो बिथाङा गोबां सानबाय, आं दा बोरै रिप्लाय हरबावगोन होनना। बेनि उनाव बिथाङा सानबाय, एबि मिक्स डेन्स चेनेलआव मोनसे भिडिअ' दंमोन, बेखौनो नायनानै सोलोंनोसै आं होनना। थौदो बिदिब्ला नायलांदो फ्रेन्ड्स। गिबियावनो नोंथांनो मोनसे एप्लिकेसननि गोनांथि जागोन। बे एप्सआ प्ले स्ट'रआवनो एभेलेबल दं। बेनिखायनो बेखौ इनस्टल खालामनानै ला, नङाब्ला नोंथाङा नायबाय थानाय भिडिअ'नि डिसक्रिपसनावबो दं, बेयावनो डाउनलड खालामनो हागोन। फ्रेन्ड्स, डिक्सनारि होननानै सार्च खालामबानो मोनगोन। बेनो आंनाव आपडेट बिदों, आं बेखौ आपडेट खालामथ'ला। नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै ला। दायो आङो एप्सखौ अपेन खालामनोसै। फ्रेन्ड्स, बेनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस नुजागोन। बेनि उनाव बेखौ स्टार्ट खालामनानै हो। फ्रेन्ड्स, बेयावनो जों इंलिसखौ गोबां सोलोंनो हायो। बेयाव दं डिक्सनारि। फ्रेन्ड्स, नोंथाङा बेयाव नायलांनो हागोन। नोंथाङा बेखौ नोंथाङा जुदि हिन्दी रोंगौब्ला बेखौ हिन्दीखौ सेलेक्ट खालामनानै ला आरो बेयाव इंलिसखौ सेलेक्ट खालामनानै ला। नोंथाङा बेयाव बुंनानै होब्लानो जागोन हिन्दीयै। बेनि उनाव बेयाव इंलिसै एन्सार फैगोन। फ्रेन्ड्स, आं बिदिब्ला नोंथांमोननो मोनसे देखायनानै होनोसै। हेलो, आप क्या कर रही हो? फ्रेंड्स, दसे नेटवर्क नेटनि प्रब्लेम। नायलांदो लोगोफोर। हेलो, आप क्या कर रही हो? बेनि ओंथियानो जाबाय हेलो, यू बी डुइंग। फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। गोजोननाय थाबाय।